खुलुमबाय बे आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर जोंहा दिनै उमानन्दआव फैदों नै लोगोफोर फुजा होनो नागिरदों नै भिडिअ'आनो बानायनो मोनासै हराव फैनाय नालाय दासो ओरैनो दसे बानायलाबायबाय आं लोगोफोर आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर आरो मोनसे खोथा साबस्क्राइब खालामना हो आरो खालायाबा खालायनाङा लोगोफोर जों दा फुजाखौ होखांबाय लोगोफोर थांफिनसै ओरैबायदि गिदिर आरो आं बिराद बेक साइडजों देखायना होनि नायलांदो नै माबायदि मानसिया बेबायदि मानसिनि नायलांनो हागोन नै लाइन जालायनानै बिहिरखानाय देखायलांदिनि बिहिरखा जाग्राया माबायदि सफारि ड्रागन आंगुर गोसोम अरेन्ज थाइबें जय श्री राम जय श्री राम जय श्री राम। ये मैसेज सीधा अयोध्या से आया है। अगर आप ये मैसेज 20 जनों को फॉरवर्ड करोगे तो आज रात तक आपको अच्छी न्यूज मिल जाएगी। अगर फॉरवर्ड नहीं किया तो 9 साल तक आपका कुछ भी अच्छा नहीं होगा। ये बात प्रूफ हो चुकी है। जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम। जी कभी ऊपर कभी नीचे कभी उल्टा कभी सीधा कभी 1 कभी 2 कभी चिन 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 कभी 3 कभी 5 कभी 6 कभी 7 कभी 8 कभी 9 कभी 10 कभी